गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीया दिनै 29 जुनाव मणिपुर रायजोआव दावबायफैदों। हारनि गेजेराव हिंसायारि दाङाबाजि थासारि सोमजिनाय रायजो मणिपुराव कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीया साननैनि हाबाफारि लानानै दिनै राजधानी इम्फलाव सफैबाय। राहुल गान्धीया सुरासान्दपुराव दावबायहैगोन आरो सिभिल ससाइटि अर्गानाइजेसनफोरनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमगोन आरो बे हिंसायारि दाङाबाजि जाथायाव भुगिनांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैगोन होननानै खौरां मोननाय जादों। रायजोआव सोमजिदों मोनसे लाजिथाव जाथाय। आसाम पुलिसनि लाजिनांथाव खामानि। नलबारि थानायाव सोमजिदों लाजिथाव मुगैथाव जाथाय। नलबारि जिल्लानि कग्राबाद थानायाव सासे लेङाइ पुलिस अफिसारा सासे उन्दै गथ'साखौ लंथं खालामना सावगारि दैखांना हगारदों। जाथायखौ लाना रायजोआव गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। दायो बेबायदि लाजिथाव मुगैथाव खामानि मावग्रा पुलिसनि सायाव मा राहा लायो उननि समावसो मिथिसिगोन। सासे आयेन आब्रुथि रैखाथि होग्रा पुलिसआ समाज बेरेखा गुबुंले हाबा मावोब्ला रायजोआव बोरै गोजोन फैगोन बे मोनसे गेदेर सोंलु। चिरांनि जम्मु मस्जिदाव बारग' बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारनि आगान। मुस्लिमफोरनि गोथार धोरोमारि फोरबो ईद उल जुहा मुबारकआव बाहागो लाहैदों हाग्रामा महिलारिया। बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया गोथार ईद मुबारकआव बाहागो लाहैना मुस्लिम धोरोमनि गाननाय जोमनाय आरो नेमखान्थिजों आल्लाहखौ सिबिदों। लोगोसे बिथाङा मुस्लिमफोरनि गोथार धोरोमारि फोरबोनि समाव मुलुगनि इस्लाम धोरोम सिबियारिफोरनिसिम गाहाम हामलायथि बावहरदों। त्रिपुरा रायजोआव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। त्रिपुरायाव गिख्रंथाव जाथाय। त्रिपुरानि कुमारघाट होननाय जायगायाव मैया बेलासियाव जगन्नाथनि मुङै रथ जात्रा खालामनाय समावनो रथ सायाव बानायनानै दोननाय जगन्नाथनि मन्दिरनि थिखिनिया गोजौआव थानाय इलेक्ट्रिक लाइनाव नांहैनानै साद' सुबुंफ्रा इलेक्ट्रिक शक जानानै जिउ गोमानो गोनां जायो आरो सा 16 सुबुङा जोखोम जायो। थारैनो बे जाथाया जोबोद दुखुनांथाव। जाथायखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो थैनाय न'खरनो साफायाव 2 लाख रां आरो जखम जानायफोरनो 20,000 अनसुंथाइ होनो खोथा होदों गाहाय मन्थ्रिया। चिराङाव नंखाय रां बानायग्रा 7 दायनिगिरि हमदों। चिराङाव नंखाय साधु जाफ्लानानै नंखाय रां बानायग्रा सिखाव हमनो हादों। बे जाथाया जादों चिरां जिल्लानि बांगालदबा ओनसोलाव। थांनाय माखासे समनिफ्रायनो नंखाय साधु जाफ्लानानै मानसिफोरनि न' हाबनानै 3 लाख रां होयोब्ला दान्दिसे उनावनो 50 लाख एबा कौटि रां बानायनानै होफिनगोन होननानै थगायना रांखौ लाना थाङोमोन। बे जाथायखौ गोबां खेब जाफ्लेबाय थानाय नुनानै बांगालदबा ओनसोलनि रायजोफ्रा मैया 28 जुन मोनाबिलिनि 5 रिंगासो समाव गंसे न'खराव गोबां रां होगोन होननानै गोसोम जि सोंथेबाय थानाय खामानि मावबाय थानाय समाव रायजोफ्रा हमनो हायो। 7 दायनिगिरिनि गेजेराव 4 खारदोंब्लाबो रायजोफ्रा होसोनानै हमनो हायो। जोबथारनायाव बासुगाव थानायाव खौरां हरना पुलिसनो हरो होननानै मिथिनो हादों। फेरगावनि महिलियापारायाव 3 खुदियानि जिउ खहा। जाथाया दुखुनि साया गोग्लैदों ओनसोलाव। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव आउटपस्टनि आवथायाव थानाय फेरगाव महिलियापारा गामियाव मैया हराव 3 खुदियानि जिउ खहा जानाय जाथाया ओनसोलाव दुखु फोनांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फेरगाव महिलियापारानि थागिबि राजु पयहरनि 2 गथ' तपन पयहर 4 बोसोर, गायत्री पयहर 3 बोसोर आरो कुमद पयहरनि फिसाजो मीना पयहर 7 बोसोर बिसोरो खाथिनि मोनसे फुख्रियाव गबना थैना थायो। न'आव रावबो गैयाव बे फुख्रियाव बोरै गबना थाखो बेयो जाबाय साननो गोनां खोथा। साननि समाव गथ'फोरखौ नागिरना नुयैयाव न'खराव हाहाकार जायो। बिगोमाफ्रा फैना गथ'फोरखौ गोबां सुलायनायनि उनावबो जेरावबो मोनैयाव मोनाबिलि समाव सन्देहजों साखाथिनि फुख्रियाव नागिरो। बेयावनो सासे खुदियाखौ गोजावना थानायखौ नुसनो आरो एसे सिग्रोमनायाव 2 गथ'खौबो दैयाव गोजावनायखौ नुनो मोनो। मख'जायोदि बे खुदियाफोरनि बिमा बिफाफ्रा फुंनि समावनो सानफ्रामबो खामानि मावनो ओंखारलाङो। बिगोमा गैयै समाव गथ'फ्रा बहा मा खालामदोंमोन रावबो मिथि मोनासै। गोबां नागिरनायनि उनाव मोनाबिलि 8 रिंगा समाव गुबुन न'खरनि फुख्रियाव 3 खुदियाखौ गोजावना थानायखौ नुसनो। मख'जायोदि बे फुख्रिया फामे बिबारजों आबुं जानायमोन। हरनि समावनो उदालगुरिनि पुलिस बिफाना जाथायनि सायाव संदानना गासै जिउ गैयै गोथै सोलेरखौ पस्टमर्टेमनि थाखाय उदालगुरि सिभिल हस्पिटालसिम लाना थाङो। दिनै न'खरसिम लाबोना जोबथा हाबाफारिखौ रायजोनि मददाव खालामनाय जायो। रायजो राजाफ्रा रागा जोंखांदों। जायनो जोंनि गामियाव भट बिनो फैयो बिथांमोनखौ रायजो राजाफ्रानो होसोहरनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों कारिगाव हालदैबारि गामिनि रायजो राजाफ्रा। थारैनो कारिगाव बाजारनि साहा ओनसोलाव सरकारनि जेबो जौगानाय खामानि मावनानै होआखै नामा? होमारदोंब्ला मानो
थारंगुरि पिस्टिसनि बेन्दोङाव थानाय कारिगाव सा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गामियावनो न'खर न'खर फैसा खांनानै लामा दालां बानायना लानो गोनां जाबाय थादों। लामा दालां बानायना होफैयाब्ला जों गामि हालदैबारि गामियाव रावबो भट बिनो दाफैथों। जायनो जोंनि गामियाव भट बिनो फैयो बिथांमोनखौ रायजो राजाफ्रानो होसोहरनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों कारिगाव हालदैबारि गामिनि रायजो राजाफ्रा। सरकारखौ लामा नायाजासे रायजो राजाफ्रा गामियावनो न'खर न'खर फैसा खांनानै लामा दालां बानायना लादों। गोदोबो पुराना सरकारा जोंनो जेबो जौगानाय खामानि मावना हराखै आरो दानि इउपिपिएल सरकाराबो जोंनो जेबो हराब्ला जोंनि रायजो राजाफोरनि गोसोआ मा जागोन? क'क्राझार जिल्लानि कारिगाव आउटपस्टनि बेन्दोङाव थामहिनबा थिथागुरि जौआंखोन्दो कारिगाव थारं सेरफां पिस्टिसि सिङाव थानाय गामिनि रायजो राजाफ्रा गोलाव सम सरकारनि अनसुंथाइनिफ्राय आनज्रायना थाबोनो गोनां जाबोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारीजों अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आसुआ क'क्राझारनि आलासि जिरायसालियाव सरलायदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नुजाथिनाय असमिया बिजोंनि बेरेखा नटिफिकेसन फोसावनायखौ लानानै दिनै अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आसुनि सोलोंथाइ नेहाथारि बाबाजित बेसबुराया फैना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारीजों सरलायो आरो फोसावनायाव बिथांखिखौ बोखारनो थाखाय गोसोखां बिलाइ गथायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।